साप्राकाटा हाजोआव गाखोहैनो गोसो जादों आरोना लोगोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नै बिराद समायना नुयो। नै बे जाहैबाय साप्राकाटा हाजो आरो लोगोफोर, साप्राकाटा हाजो। हेलौ लोगोफोर, नोंथां बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव गोदान फिन खेबसे बरायनानै लाबावबाय। नायलांदो नोंथांमोन, नायनोबा बांसिनब्लाबो आरोना साप्राकाटा हाजोआवहाय बेरायनो गोसो जानानै फैलाबायदों। नोंथांमोननो खिथागोन। सिगुन बागान, अन्थाइ आरोना बिसोरो। बा भिउफ्रा लाजाया मोजाङानो, एकदमबारे होदावरि होसावरि मोनलायलायो आरोना। मेङो बहुदनो फोरनो हाजो, बे हाजो। आयौ मेंबाय आरोना आङो दा हाजो गाखोबोनानैहाय। गाखोलांगोन, गोजौनिफ्राय खेबगोन आरोना आं लोगोफोर। थांजायोलै ओरै फै। आंनाथ' दाथ' नुखाबायानो, आं दा हाजोखौ खिथागोन गोजौआव थांनानै। बिराद समायना नुयो आरोना। नोंथांमोना नायनो बाब्लाबो नायलांदो आरोना। आङो दा अबाव फैदों, साप्राकाटा हाजो। थांगोन आङो एसे गोजौआवनो। हाजो बियो, आं बे गोजौआव थांथारगोन आरोना। नै अन्थाइ गोजा, बे अन्थाइ बाब बमा होयो आरोना। गोजौआव गाखोलांबावखागोनसो आरोना लोगोफोर। नै आयौ, अन्थाइआखि बिदि थायो। आयौ होर, आयौ अन्थाइआ बिदि जायो। नै लोगोफोर, नै आयौ सायाव थाङो। नै बेबायदिनो एथ्राब गोलैबोनाय दैयालाय अबाव थांनोसै। हाजो, दुब्लिबारि भिउ। आं ओंखारलांफिनसै लोगोफोर, ओंखारलांफिनसै आङो। आयौ ओंखारलांफिनसै आं। गोलोमफ्रुजोब्बाय आरोना गाखोनानैहाय। गोलोमफ्रुजोब्बाय नै हेभि आरोना। सोरबा सुटिंफोर लानो गोसो दंब्ला लाफैनो हागोन आरोना। बिराद मोजां भिउआ, जेरैबो सारिफालि सारिरि नुहुरजोबो। नुबाय नै, नुबाय नै। बे जाहैबाय हाजो ना, बे हाजो। अन्थाइ गोजा बाव। ओमफ्राय ओरै भिउआ बिराद मोजां जायगायालाय। अन्थाइ बिदि जायो, अन्थाइ बिदि जायो। आयौ अन्थाइ बिदि जायो। लासै ओंखारलांसै आरोना। जेरै बोरैबा गाब्लोमना गोलैबाथाय सेस मोखां आथिं दोलाजोबगोन। ओंखायनो लासै ओंखाराबा सेस जागोन आरोना। गिलायलांबायसोलै आं ओंखारनोबो। बिदि हिराफोरसो मोनबाय बायगोन नामालै जायगायावलाय, खना खनलानो। आयौ बे मोनसे फाहार। बे आङो ओंखारलांसै लोगोफोर, लासैनो ओंखारलांसै आरोना। खिन्थु बिराद बरिया नुयोलै, बिराद मोजां नांदों आङो। फाग्लासो बिराद बरिया नांदों गोसोआ आरोना। जोब्बाय खोमा बिनि जाग्राया, अन्थाइआ आरोना। मोजां सोलिग्राया जोब्बाय खोमा, ओंखायनो दा बेखौ लांफैयासै आरोना। सोलिनाय मोनबा लांफैगौमोन, दा बेखौ लांफैयासै। जिरायनानै थानो बिराद मोजां आरोना जायगाया। जिरायनानै थानोहाय
आरो बार जानो बिराद मोजां। गिबिनो बेबायदि आरोना नै बेनो नै लामाया नै ओमफ्राय बैजोंसो गिदिंलांनांगौ जायो। नै सासे दायो आं मोनसे जायगाजों बारस'लांसै आरोना लामाया लामाया मोजांलै हाग्राबारि गोजाथार दैयानो अबेजों बोहैलांदों नुलायलाङा हाजोनि दैथ' गुसुदां बाब गुसुथार जिरि जिरि बोहैनाय दैसानि बै निजोराया गोसो गोरबोखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो। ओरै बोहैदों बबेजों हाबलाङो दैयानो ससेयावनो जोबो। थोद मा फाग्ला दै बेलाय फाग्लालै बे दैया थ' गोजौनिफ्राय जुम बाज्रुमो दैयानो गैया। थ' गोजौ जायगायावलाय ओरै दै थाहैलाबायोलै गोजा नै दैया बेखौसो नुफिनलायबाय अन्थाइ माबा बालासो थाले आयौ गोराथार माथो मोखां सुबायलां हाजोनि दैजों मोखांफ्रा साफा जानायनि साफा जागोन खोमा मोखाङा दैज्लां बोथोरनि अखा हानायजों गाखोबावगौसोमोन आङो केमेरा खेबग्रा दंबा बेजों थाङो हबायहायनो ओमफ्राय खाखा थां माखासे साफ्रा खाथा हाजो बियो आयदाय फिसा लामलाय थिदों नै जालाय थिबाय आङो जारला बारलानो बे जायगानिफ्राय ओंखारलायबाय गुबुन दाबसे जायगायाव आरोना जायगानिफ्राय बिराद मोजां नुयो गाहायनिफ्राय सिनारि पुल साइड बिराद मोजां आरोना हाजोआ दुब्लिबारि बैयावनो गाखोदोंमोन जोङो आराम समायना आरोना नै हाजो दुब्लिबारिजों समायफ्लेनाय आरोना माइ गायनाय फुनाय हाबा जोबोद समायना जायो आरोना हाजोआहाय दायो थांगासिनो जों गुबुनाव एकदमबारे मोजां मोनो बिराद बरिया नाङोलै नैबे जाहैबाय साहा बागान आरोना बङाइनि सानजानि साहा बागान आरो जोङो बे सेर थांगासिनो बरियानो आरोना सोरबा बेरायफैनो हायोब्ला बेरायफैनो हागोन बिराद मोजां साहा बिलाइ खागासिनो नै मालाय रंजा बाजा इन्टारेस्टनो खाफाबायनोसो गोसो जालांबायलां दा बेखिनियानो आरोना लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामना होबानो जाबाय।